যত চিনি মিডিয়া কিচিং সংনো হামবাই তাই তিনি অর ভাই মানজাক ফাইনাই চিনিম রামচন্দ্र घाटनि बरम गोनां बेलायखोनो माया गोनां एमएलए रनजित देबबर्मा बरम गोनां भाई मानजाका चिनि माया गोनां ताई जतनि सिनिजाक चिनि इएम सुहेल देबबर्मा चिनि ससियेल एक्टिविस्ट और गोबां चिनि दङ चिनि ब्लक कमिटि रक ताई तिनि और गोबां मानर नुखना म बुरिफां साथी मुतायो जारा बिसिसा रम्बई যারা মানসিক খাইনে রক বরক তিনি অর যত্ন ফাইयै উন তাই তক রক বলি লাই দङ চিনি ত্রিপ্রাসা রক বা চিনি ত্রিপ্রাসাनि आइडियोलॉजी बा बंनि सुरि माने बंनि खुलुमानि नंखा गोथार 1978 सालनि सिमि अ बुरिफां साथी तेर बंनियाखौबो मेला अर खालायजागै दङ তিনি প্রায় 44 বছর ও মেলা চলি দङ आं थाइजिं सानाय मेखा मसि चिनि बर' रक सब समयनो बोखा गोथार जेता वानजिकब गहनो पवित्र आइसुक बासावै जाया नोंयावै चिनि मुताय रंनो जों खुलुमलायो अन्य दफानि बर' रक नंखाय सारिक सारिगो सबंनि मेला रक उद्बोधन खालायजागो किन्तु चिनि बर' नंखाय आइसुक बासावै एबं যখন कसां एबं गोथारनि जरावनो बिसारमै बरक जे सुरिवै जे मानिवै बरक खुलुमै दंमोन माने अर जे फाइनानि जे दंमोन अर बरक फाइ बंनि सामुंग बरक खालाय अमा हाइक्लाय चिनि त्रिप्रासाम चायो गोबां मा गोरों गोरों जागावनो अमा हाइ तिनि याफानो तिनि देवालिनि सालो गोबां मा थायोनो अमा हाइकै खुलुमलायै सुरिलायै दङ अमा हाइकैनो चिनि त्रिप्रासारनि गोबां मा हुकुमु मुकुमुरक तिनि अ जागाव नुगनाय गोरों गोरों जागानि बरक त्रिपुरा हास्टेनि गोबां मा जागानि बर दङ तिनि अर फायनाय हाजार हाजार बरक तिनि अर अंलायो जों आसा खालायो बुसकांनि सालरग अमनो डेभलपमेन्ट खायनाय बागै चिनि बरम गोनां एमएलए चिनि बरम गोनां एम बरक खारनाय एवं चिनि एडिसि हापां याखेबा हास्ते हापांबो जों गयनाय एवं बरक गय दङ जमनो कैसा टूरिस्ट प्लेस टूरिज्म नि कैसा थाई खायै अबनो बुइनि खाइनो ताइबो नायथक खायै किसाना बागै बरक थिनांगो नाय दङ एवं ताइबो बरक लामा खामा खालिनि हिंखाय अ जखन सदरति लामा यां पाइ थाङोनो अ लामार जखन ताइबो सामजागोन खालि हिंखाय तागलाय निसे ताइबो नायथक होनना आं आसा खालामो हामबाय 1978 তিনি বাই 44 বছর सिगां आफुर आसुरनि आफाना ताबो तरक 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 जतन खाना लायका फैलायका नगद तंगै सुरि लायका नगद तंगै मानसा खलायलायका फैलायका होलिका आबो बागैनो ताबो तरक तरक बरक बेलाय बेलायके गोबां फैलाय दङ